खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै गोथार बाथौ सान आरो बे बाथौ साननि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै आसाम नाङै आरो आसामनि बायजोआव थानाय दिनै बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो लानाय बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै सानसेनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हानायनि थाखाय जों सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबावदों। मानो होनब्ला दिनै आसामजोंल' नङा, आसामनि बायजोआव थानाय बाथौआरि सिबियारिफोरा जेरैबायदिहाय वेस्ट बेंगल, नेपाल, बांलादेश, वेस्ट बेंगल, दिल्ली, बेबायदिनो जोङो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ फालिनो लादों। आरो बेजोंनो लोगोसे फरायसालिमा, बेबायदिनो क्लाब, रायजोनि जायखिजाया अनुष्ठानाव बेबायदि दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ खुंनो लानाय जादों। आरो बेजोंनो दिनै बै गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 2018 मायथाइनि 18 डिसेम्बराव बे बन्द' सानखौ मोननो हानाय जादोंमोन। बे लेखायै गासैबो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों मुखुब जानानै आलो गोजोनै गोजोन संसार जालांनो हानायनि, गोजोन खौसेथि लाबोनो हानायनि गोथार बाथौ सानाव बयबो फैनानै बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बे गोजोन फुंबिलिनि समाव बयनिसिमबो जासिहरदों। गोजोन्थों, खुलुमबाय। दहाय आफा बोराइ बाथौ।